बिपिएफ दोलोआव हाबफैबाय, बेखौ बयबो मिथिगौ, मिडियायावबो नुबाय। दा बिपिएफ दोलोआव हाबहैनायनि उद्देश्य जेबो थाया। बेवहाय इउपिपिएल हिसाबै इउपिपिएलखौनो फसंबोबाय, इउपिपिएलआव थानानै खामानि मावनायनि मोनसे आसा भरसाजों जोङो दिनैसिम 2015 गायसनजेननायनिफ्राय दिनैसिमबो जों इउपिपिएल हिसाबैनो दङमोन। खिन्थु इउपिपिएल हिसाबै जोङो जे धरनि खामानि मावनांगौ, बेखिनिया जोंनि थाखाय माने बुजिनो गोब्राब जादों। खारन प्रमद बर' बिथांनि दैदेननाय थांनाय 5 बोसोरनि सरकाराव जों जेबादि नुबाय जे बेवहाय रायजो राजाफोरखौ जोङो फोलोमनो हानाय बादि बा रायजो राजाफोरजों बा जोंनि वार्कारफोरजों गोरोबनानै माबायदि खामानि मावलांनांगौमोन पार्टिखौ फोथांनो थाखाय, पार्टिखौ फेदेरनो थाखाय, पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय, बेफोर जिनिसफोरा लासै फारि फारि 2020नि इलेकसन गेलेनायनिफ्राय दानि 2025नि इलेकसनसिम जे धरनि मोनसे परिबेस, बे परिबेसा जोंखौ खुब माने आघात खालामदों। जों बाहाय जोमै, सोरबा मावथि, सोरबा गुनेस्वर बेनिल' बाथ्रा नङा, गासै सिनियरफोरनि गोसोआव मोनसे सोंलु फैदों जे जों इउपिपिएलखौ बबे लामाजों दैदेनलांनो नागिरदों? प्रमद बर'नि भिसन आरो मिसननि बाथ्राया बहाय? सिगां जुदि नोङो पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावग्रोआबा नोंनि मिसन भिसन जेबो खामानि गैया। दा बे हिसाबै दिनैहाय बिपिएफ दोलोआव जोङो हाबहैदों। बिपिएफ दोलोआव जोङो 2015निफ्राय 2020सिमनि मोनसे अबिगथा दङ एमसिएलए जानानै। बे एमसिएलए जानाय टाइमाव हाग्रामा बिथाङा जेरैबायदि जोंखौ सनमान होयोमोन, हाग्रामा बिथाङा जेरैहायबायदि जोंखौ मान होनानै बिरुद्धि पार्टिब्लाबो जोंखौ मोनसे सनमान दोननानै बिथाङा रायज्लायोमोन, खामानि दामानि मावनाय बेलायाव बिथाङा लोगो लायोमोन आरो जथेस्थ' जोंखौ मददबो होदों आरो जोंबो बिथांखौ मदद होबोदों। दा बे बेलायावहाय जोङो नुबोबाय जे प्रमद बर'नि गभर्नमेन्ट सालायनाय आरो हाग्रामा महिलारिनि गभर्नमेन्ट सालायनाय, बेवहाय जथेस्थ' पार्थक्य दङ। आरो बे हिसाबै जोंहा मोनसे 5 बोसोरिया जे मोनसे अबिगथा, बे अबिगथा मर्मे जोङो दिनै बिपिएफ दोलोआव हाबदों। बेवहाय माने जोंहा बेक्तिगत जेबो लाबालाबनि बाथ्रा गैया। इउपिपिएल दोलोखौ जोनोम होनायनि गुबै माखासे थांखिफोर दङमोन। बेवहाय जोङो जाथि हिसाबै जे मोनसे थामोनथा, बेखौ जोङो संग्रामि सत्तानिफ्राय फैनाय मानसिफोरा जों इउपिपिएल दोलोखौ जोनोम होदों आरो बेवहाय गासैबो जोंनि उद्देश्यफोरा रोखामोन। दा बे हिसाबै जे जों जे मोनसे साननायजों, जे मोनसे सान्थौजों इउपिपिएल दोलोखौ जोङो माने दाजेनबाय, दाजेननायनिफ्राय जोङो गोख्रोङैनो खामानिबो मावबोदों। नाथाय 2020निफ्राय जे मोनसे थासारि पार्टिनि गेजेरावहाय गोदान गोदान जेसेबां माने खर्मिफोरखौ लानानै प्रमद बर'आ फैदों, बे गोदान गोदान खर्मिफोरा खामानि मावदों आरो बे खामानि मावनायखौ जों जेबो अपसबो खालामाखै, हेंथाबो होआखै। खिन्थु बिनि गेजेरावहाय जे गोदानफोरखौ जोङो नाङा होननानैबो बुङाखैलाबो, खिन्थु गोजामफोरखौ इसेबां जे अग्राह्य खालामनानै, गोजामफोरखौ इगनर खालामनानै जे धरनि मोनसे परिबेस जोंनि गेजेराव लाबोदों, जे धरनि माने सान्थौखौ जोंनि गेजेराव माने गोनो गोथो खालामनानै होदों आरो सेनियर हिसाबै जे जोङो एसेबो माने गुरुत्थ गैद्रायथारै, गुरुत्थ बिहिन जानानै जों जेरैबायदि पार्टियाव 5 बोसोर बे गभर्नमेन्ट सालायनाय बोसोराव जों खुनु मथे जेरैबायदि थाबोदों, बेखौ जुदि रायजो राजाफोरनो जुदि बुंजोबनांगौब्ला दिनैहाय खुब माने दुखु नांथाव जागोन। आरो बे बाथ्राखौ गासै बुंजोबनो लुबैयाखै जे मोनसे दायथ' थायो। पार्टिनि मुरब्बि हिसाबै प्रमद बर'आ मोनसे दायथ' दङमोन आरो बे दायथ'खौ बिथाङा खालामाखै। दिनै सिनियरफोरखौ अग्राह्य खालामनानै सिनियरफोरखौ इगनर खालामनायनि उनावहाय दिनै गासै सिनियरफोरा फारि फारि गुगालांजोबोब्ला जोंनि इउपिपिएल दोलोनि थासारिया मा रोखोम जागोन, बे बाथ्राखौ बिथाङा सिन्था खालामनांगोन। साननाय बुजिनायाव जोङो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन। राजनितिनि बाथ्रायानो जाहैबाय मा माने राजनितिक भाबै रायजो राजाखौ बोरै सहाय खालामनो। राजनितिनि मोनसे मुल उद्देश्यआनो जाहैबाय क्षमताखौ नों मारै दखल खालामनो। क्षमता दखल खालामनो थाखाय नोङो माबायदि जोंनि कर्मसारिफोरा, जोंनि कर्मकर्ताफोरा माबायदि खामानि मावनांगौ, बेफोरनि गाइडलाइन्सखौ नेताफोरा माबायदि होदों, दैदेनगिरिफोरा माबायदि होबोदों, बिनि सायाव निर्भर खालामो। दिनैहाय दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो जुदि थासारिया दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो जुदि नोङो बुजा मेलाया बुजा फराया गैया जायोब्ला नों जोंनि कर्मकर्ताफोरखौ माबे माने बबे लामाजों नों दैदेनगोन? जोंनि कर्मकर्ताफोरा माबोरै खामानि मावगोन? दा बे हिसाबै इउपिपिएल दोलोनि सरकार सालायनायनि बेलायावहाय दैदेनगिरिफोरनि बादैबो गासिबो सासेबो माने कर्मिफोरा सान्थि गैया, सासेबो कर्मिफोरा सन्थुस्थ' जायाखै। आरो कर्मिफ्रा जुदि सन्थुस्थ' जायाबा नोंजों रायजो राजाफ्राबो थाफाया। बे स्पस्थ' खोथा। बेवहाय जोङो मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे जोङो बै समाव एकर्ड खालामनायनि उनावहाय जोङो हाजार नाजाब्लाबो 12थाल जों देरहानो हादों। जों आसा खालामदोंमोन 5था बोसोर सरकार दानायनि उनावहाय जोङो फुरा माने बिटिसिखौ दखल खालामनो हासिगोन, जोंहा बे आसा दङमोन। खिन्थु लाजिनांथाव बाबै 7जनल' देरहाबाय। जे समाव गभर्नमेन्ट गैयामोन, बै 2015 सनाव पिसिडिआरनि जानानै जों 7जन देरहादों। खिन्थु गभर्नमेन्ट थासेयाव मानो 7जनल' देरहाखो नोङो? बे प्रश्ननि माने उत्तरखौ दिनैहाय जोङो नागिरनो थाङोब्ला बिनि दायनिगिरिखौ जों प्रमद बर'खौनो मोनगोन। बाहाय दिनैहाय प्रमद बर'आ बुङो जे सिनियरफोरा आउटडेटेड जाबाय, आउटमडेड जाबाय, बिथांमोननि खामानि गैलिया। आरो बे इउपिपिएल दोलोनि सेक्रेटारि राजु नार्जारि बुंबाय जे बोराय बोरायजों जेबो जालिया, बे बोराय बोरायफोरनो खामानि दायथ' होनानै लाब गैला। आरो बिनि गेजेराव गोदानै फैनानै दिनैहाय माने लाइमोननि माबा सेक्रेटारि जागुलायबाय। दिनैहाय बेनि आगोल ट्रेजारारमोननो फुकन लाहारि। बे फुकन लाहारिया जुदि जोंखौ माने सेलफिस होननानै बुंनो रोंबायब्ला, बे सिनियरफोरखौ बा आगोल जों जाय फसंगिरिफोर, बिसोर जुदि बे रोखोम जुदि खोथा बुंनानै जोंखौ उपदस्थ होयोब्ला जोंहाबो मोनसे नैतिक दायथ' थायो। बे नैतिक दायथ'आ जाहैबाय मा? नोंसोर जुदि जोंखौ मोजां मोनलाबा, जोंखौ माने सैलाब्ला बा जोंनि खामानिखौ नोंसोर नाङा बादि मने खालामबायब्ला, जोङो इउपिपिएल दोलोखौ नागारनानै जोंखौ जाय अनसायदों, हाग्रामा महिलारि बिथांनि जे मोनसे अनसायनाय बेखौ लानानै आरो बिथांनि जे मोनसे मावनायनि आदर्श, बे जेनाखि नीतिगत भाबै जेरैबायदि दायथ' लानानै कर्मकर्ताफोरखौ नायो, बे हिसाबै जोङो हाग्रामा महिलारिजों जोङो जगदान जादों। बेयो सैथो बाथ्रा। थांनाय 5 बोसोरनि जे मोनसे माने इउपिपिएल सरकाराव रायजो राजाफोरा बन्सित जानानै दङमोन, कर्मकर्ताफोरा बन्सित जानानै दङमोन। खिन्थु आं सानो दिनैसिमबो 2005नि प्रथम इलेकसन गेलेजेननायनिफ्राय हाग्रामाखौ फेजेननो हायाखै। थांनाय 2020आवबो हाग्रामाया 17था देरहादों, जोङो 12थाल' देरहादों। अब्ला दिनैसिमबो हाग्रामाया जेनबोआखै। आरो नै थांनाय 25आव, 2025आव जोंनि गभर्नमेन्ट थासेयावबो जोङो 7जनल' देरहाबाय, बेयो 28था देरहाबाय। दा बेनिफ्राय जोङो रोखा फोरमान जायो जे रायजो राजाफोरनि आस्थाया हाग्रामानि फारसे बांसिन दङ। बिथाङा जिखिनि खामानि मावबोदों, बे खामानि मावबोनायखौ नुनानै रायजो राजाफोरा बिथांनो भट होदों। आरो बे हिसाबै दिनै गभर्नमेन्टआवबो पावारावबो बिथाङानो फैफिनदों। दा मोनसे खोथा सैथो जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिथाङा दिनैहाय जा बाथ्रा बुंगासिनो दङ, एलायन्सनि बाथ्रा बुंदों। बिथाङा रायजो सभानि दिनै एमपि जानानै थांबाय। रायजो सभानि एमपि जानानै थांनायनि आराव दङ दिनैहाय माने बिपिएफ दोलोनिबो समर्थन दङ बेवहाय, बिजेपि दोलोनि समर्थन दं बेवहाय, एआइइउडिएफनि समर्थन दं बेवहाय। दिनै बुंदों जे कंग्रेसजों एलायन्स जानानै इलेकसनखौ गेलेनो हासिगौ। आङो आर'ज खालामगोन, आङो माने रिकुवेस्ट खालामगोन प्रमद बर' बिथांखौ जे नोंहा अधिकार गैया जे नोङो पार्टिखौ नोंनि गोसोबादि नों सालायनो हानाय नोंहा अधिकार गैया। रायजो राजाफोरखौ नोङो मिसलिड खालामनायनि नोंहा अधिकार गैया। दिनै नोङो जाय मानसिफोरनि सहायजों, जाय मानसिफोरनि हेफाजाबजों दिनै माने रायजो सभायाव एमपि जाहैबाय, बेखौ गारनानै नों बोरै कंग्रेसजों लोगो लानानै, कंग्रेसजों एलायन्स जानानै बोरै इलेकसन गेलेनो हायो? नोङो एनडिएनि एलायन्स सत्तेवबो 15थानि गेजेराव मोनसेबो नों सिट मोनाखिसै। नोंनि गुरुत्वआ बहा दं? दा बे हिसाबै आं रायजो राजाफोरखौ बेखौ खावलायगोन जे फैगौ समाव जोंनि रायजो राजाफोरा जेसेबां माने गावबा गावनि समस्याफोरजों लोगोसे सामाजिक समस्या आरो जोंनि गथ' गथायफोरनि फरायनायनिफ्राय आराम्भ खालामनानै जोंनि बेखार सेंग्राफोरनि, सिख्लाफोरनि जे मोनसे थासारि, बेखौ जोङो सुस्रांनांगौब्ला आं आसा खालामो हाग्रामा महिलारिनिख्रुइ साबसिन बे बाथ्राखौ रावबो बुजिनो हाया। प्रमदखौ आसा खालामदोंमोन, बे 5 बोसोराव जोंना जोबलांबाय। आरो बे हिसाबै आं रायजो राजाफोरखौ, जोंनि लाइमोनफोरखौ आं खावलायगोन जे नोंथांमोनहा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हानजानि जेसेबां दैदेनगिरि बिथांमोन, बिथांमोननि सायाव मोनसे आस्थाखौ लाखिनानै, मोनसे फोथायनायखौ दोननानै बिपिएफ दोलोआव नोंथांमोना जगदान जाफै। जों रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनायाव नोंथांमोनजों लोगोसे जयै आगान सुरलांगोन। आरो बे हिसाबै खामानि मावनायाव जों खुनु मोनसे त्रुटि गैयाजासे हाग्रामा महिलारि बिथाङा जोंखौ जेरैबायदि आस्सास होदों, थिग बेबायदिनो जोंबो नोंथांमोननो आस्सास होगोन, रायजो राजाफोरनो, जे जोङो खुनु पदनि माबा मोनसे लबनि थाखाय जों फैयाखै। जेसेबां जयनिं जादों, जयनिं जाजेननायनिफ्राय दिनैहाय जों गरसेबो फैसाबो बियाखै, लायाखैबो। जों गावनि मथे गाव सोलिगासिनो दङ। आरो बे हिसाबै रायजो राजाफ्राबो दिनैहाय जयनिं जागासिनो दङ। दिनै फारि फारि मोनफ्रोमबो माने प्राइमारिनिफ्राय दिनै ओंखारबोगासिनो दङ। नेपालपारा प्राइमारि, जोंनि दतमा समस्थियाव बे माने प्राइमारिनो उथायलांजोब्बाय, बाखि माने बिबानगिरि साथामसोनि उनावहाय। आरो बे गासै जोंना 10था भिसिडिसि दङ, 10था प्राइमारि। 10था प्राइमारिनि गेजेरावबो माने गोबां माने कर्मिफोरा दिनैहाय बिपिएफ दोलोआव जगदान जानायनि। जजाखौ सालायगासिनो दङ। आं ओंखायनो आसा खालामो, जोंनि रायजो राजाफोरा इउपिपिएलआ जे फैगौ बिसायख'थियाव, एलएसिनि बिसायख'थियाव मोनसेबो सिट देरहाया, बे खाथां। हाग्रामा महिलारिया 15थानि गेजेराव 15थाबो देरहालांगोन, बेबो खाथां। आरो जुदि दिनैहाय माने आसाम सरकारजों लोगोसे एलायन्सआव थानानै जुदि गभर्नमेन्ट दानानै मन्त्रि साथाम साब्रैसो जुदि मन्त्रि मोनबावोब्ला रायजो राजाफोरनि जथेस्थ' उपकार जागोन, बिटिसि बासि रायजो राजाफोरनि थाखाय जथेस्थ' माने मोजां जागोन। आरो उन्नति आरो सिक्का दिक्कानि खेथ्रआवबो जोंबो हाग्रामा महिलारिजों मदद होबाय हिसाबै निस्सय मोजां जागोन, आं बेखौ आसा खालामो।